हेल' लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। नै बेयाव जोंहानि आगैमोन भेलाघर जानो नागिरदों आरो नै जुगारफोरखौ लाबोबायानो आरो बेयावनो संगोन आरो माने नै दामनाया जि खायसो दामबाय थादों, बेनिखायनो बेयाव जेबो बुंनो हायाखै आरो नै माइकबो दङ। आरो नै आंनि बिफं आदैनि फिसाला जगत आरो ओमफ्राय बे जिरायबाय थानायाबो आंनि बिनानाव आमाइनि फिसाजो आरो बे गसंनायाबो आंनिनो माने आदानि फिसाजो आरो बियो आंनि भागिन भतिजा होननांसिगोन आरो। ओमफ्राय नै गासिबो माने आगैयानो जायो आरो बिफंआनो जायो गासिबो गामिनियालाय। सालाद बानायनो गाजर लेमबाय थादों आगैया, ओमफ्राय मटरबो होगोन, फान्थाव मुखै होगोन आरो माने गासैबो गावबा गाव खामानि मावदों आरो। ओमफ्राय नै गथ'फोराबो बिनो हाबाय थादों आरो बे गेजेर बान्दा कबि हाबाय थानायाबो बे आदानि फिसाजो आरो खाथियाव जिरायबाय थानाय माने गथ'आ हिन्जावसा गथ'आ माने बिफंनि फिसाजो आरो। ओमफ्राय नै जोंनिया माने बेबायदि फुजा होना लाग्रोयो, माने गासैबो होयो। ओमफ्राय संनायनि सिगां सिगां फुजा होना लाग्रोनांगौ आरो। बियो दालि संबाय थादों। ओमफ्राय आंबो दसे खामानि मावनो होननानै माने गाजरखौ चाटनि बानायना होनो नागिरदों आरो। ओमफ्राय माने गासैबो गावबा गाव खामानियाव बेस्थ' दङ नालाय भागो फैयाखै, बेनिखायनो आं सानबाय आरो बानायना होनि आंबो होननानै, खाथियावनो ओरैनो थाबाय थास्लायस्लाय होननानै। ओमफ्राय बे जाबाय आदानि फिसाजो आंनि भागिन भतिजा, ओमफ्राय बेथ' आमाइनि फिसाजो, ओमफ्राय बिसोरबो माने गासैबो आमाइनि फिसाजो, बे बिफंनि फिसाजो। नै बिन आलु लाब्रा संबाय थादों, बेयावनो बान्दा कबिखौबो होगोन, माने होथ'आखै आरो। ओमफ्राय अरा जि मोजां जोंदों माने। आरो नै बिफं जगदा बिसोरबो बिफंआनो जायो। ओमफ्राय नै बान्दा कबिखौ बे बिनाव होगोन आरो बेयाव दालि संबाय थादों, दालिया मोनबायानो आरो खांनोनो जाबाय। ओमफ्राय नैबेबो आगै बिफं आदैनि फिसाला जिनद बियो। ओमफ्राय मिनमया जि मोसादों नै, जि रंजादों गथ'फोरा, इमान गिदिर गिदिर बक्स दामनायलाय आरो। ओमफ्राय नै अमा बेदरा, अमा बेदर माने मैयानो एवफ्रामना दोननाय आरो, पियासफोरखौ हाना लाबाय। नै बाल्थिङावबो दङ अमा बेदरा। नै अमा बेदरा मोनबाय, ओमफ्राय अरखियाव दसे दोनदों, माने अरखियाव दसे दोननानै खांसिगोन आरो। बिथिंजाय ओंखाम बहायनो नागिरदों, ओंखामनि दै बहायबाय थादों। आरो नै पापर बानायदों सासे आगैया, पापर फिसा फिसा आरो। भेलाघरबाबो माने बेदर थाबाबो पापर दङ आरो, पापरखौ बानायदों। माने मोनसे भजाव जिखिना बानायगोन माने सब बानायजोबदों आरो, सिम्पोलहैबाबो। ओमफ्राय नैबे संबाय थानाया आदा, मोनबाय आरो अमा बेदरा, खांसिगोन एबारहाय। सालादनि नै मटर आरो गाजरबो रुखिखांबाय आरो नै पियास हाखांबाय, बानलु फान्थाव मोखैबो हाखांबाय। नैबे लोंनाय दै, बे ओंखामनि माइरं, ओंखाम सङाखै आरो संगोनसो नालाय दै बहायदोंसो।